जाखागोन ओमफ्राय आंनियावहाय मेकआप जागोन ब्राइडल मेकआप हाबानि थाखाय पार्टी मेकआप शुटिं मेकआप गासिबो जागोन आरो बेजों लोगोसे खानाय सिननाय फेशियल खालामनाय हाइड्रा फेशियल दानि जुगावथ' जेनेबा आपडेट जाबाय फेशियल खालामनो हागोन बेबायदि मोजां मोजां पेडिकियर मेनिकियर बेफोर जाजोबगोन आंनियावहाय केनिं स्ट्रेट खालामनाय माबायदि स्टाइलाव हेयार काट खालामनाय मानाय नांगौ मडार्न जुगनि मोनजोबगोन आरो जाजोबगोन मिथिनो मोनदों बेयाव फोरोंथायबो होनाय जागोन माबायदि आंनियावहा नेल एक्सटेनसननिबो कर्स लानो हागोन सोलोंनो हागोन ब्राइडल मेकआपनिबो सोलोंनो हागोन आरो बिउटिशियाननिबो सोलोंनो हागोन बिउटिशियानावहा जेनेबा गासिबो थाबाय फेशियल हारि जेन पेडिकियर मेनिकियर बेफोरबायदि गासिबो थागोन गभर्नमेन्ट रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट जागोन मोनगोन नीता स्वर्गियारिया आंनि बिनानाव बियो दिनै 16 सेप्टेम्बरावहाय मोनसे गोदान बेबायदि नीतास नेल्स एन्ड फेमिलि सेलन बेबायदि खुलिबाय दिनै अपेनिं जाबाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे बिनि सिमांमोन आरोना बेबायदि खुलिनो थाखाय दिनै आंनि बिनानावनि साननाया जाफुंनो हाबाय आरो फाइनालि दायो जोङो गिर्जाफोर जनानै दायो जोङो माने अपेनिं जाजेनबाय आरो स्टार्ट नोंथांमोना आंनि बिनानावनि सेलनाव फैनो हागोन बेयाव फैनानै नोंथांमोना बेबायदिनो हेयार काट फेशियल हाइड्रा फेशियल माने गासिबो फेसिलिटि मेनिकियर पेडिकियर गासिखौबो खालामनो हागोन प्लास बेजों लोगोसे आंनि बिनानावा ब्राइडेल मेकआप खालामो जायफोरा बियाफोराव नांगौ हाबाफोरावहाय नोंथांमोना बावैसो बुंलांबाय बिनानावा बुकिं खालामहरनो हागोन आरो फैनो हागोन बियो आरो बेजों लोगोसे बियो दानिसो बुंलांनाय कर्सफोरखौ जेनेबा फोरोंनो हागोन आरो सार्टिफिकेट मोनगोन आरो जोंनि बेबायदि दुखाननि लकेसनानो जाबाय उइकलि मार्केट उदालगुरि मेन टाउनावनो आरो जेथिं बाजार जायो नियार बाय ग्रामीण बिकास बेंक आरो नोंथांमोना जुदि उदालगुरि फैयोब्ला आरो खाथिनिफोर जायफोर नोंथांमोना भिजिट खालामलांनो हागोन फैदो नायफैदो आरो बेबायदि आरो जायफोरा गोसो गुदुं बिनानावा बुंलांबाय सोलोंफैनो हागोन गोजाननिब्लाबो नोंथांमोना बेयाव कर्सखौ खालामफैनो हागोन जों थानायफोरखौ जोङो केपासिटि खालामनानै होनाय जागोन गोजाननिफोराथ' मानो होनबा फैनानैथ' माहाथो थाफैनोखाय बेफोरनि थाखाय आरो जोङो जेनेबा मोनसे माबाखौ खालामनानै होनाय जागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना जुदि जोंनि दायो बे नायगासिनो दङबा दायो भिडिअखौ नोंथांमोना निउसखौहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालायहरनो हागोन आरो फैबानो जाबाय इउटिउब दङ नोंथांमोना नायनो हागोन आं आपडेट होबाय थायो नीता स्वर्गियारि इउटिउब चेनेला गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थागोन आरो देलायनायनिबो होयो दख'नानिबो होयो गासिखौबो होनाय जायो जोंहा दखानबो दंखायो फेन्सि दख'ना स्ट'र फिसआथ' आंनिया 3 मान्थावहा 20,000 जागोन ओमफ्राय ब्राइडेल मेकआपआ 15,000निफ्राय स्टार्ट दङ बेयावबो नोङो हेयार स्टाइलनि एडभान्स हेयार स्टाइलनिबो जागोन आरो नेल एक्सटेनसननिया 1 मान्थाव 20,000 जागोन गोसो गुदुंफोरा जायबा सोलोंनो इच्छा दङ सोलोंफैनो हागोन मोजाङै माने इयुनावहा खामानि फैनाय बायदि मावनो हानाय बायदि बेबायदि फोरोंना हरखागोन आरो मबाइल नाम्बारखौ होनाय जागोन आं खनसे बुंना होनो 7638818428 आंनि नाम्बार नोंथांमोननो स्क्रिनावबो होनाय जागोन नोंथांमोना सोरबाफोर कन्टेक्ट खालामहरनो हागोन गोसो गुदुंफोरा आरो ब्राइडेल मेकआप नांगौबा ब्राइडेल मेकआपबो बुकिं खालामहरनो हागोन बेसेबांखिनि